नोंदि दिनै आंनि सिगाङावनो हासुबाय नों लोगोरिनि सिगाङाव हासुनायखौ आं लाजिगोन अब्लाबो नोंदि सिख्ला मानसिनि सिगाङावनो ओइ रुबु प्लिज ओइ बाजै हाफां बैसागु बोथोराव बाहां बिरहां मानो जाबायदों खारहां बारहां ना आंजोंसो खारफाहां लै बाजै खारफाहां फाग्लासोहाय बियो ना आंखौसो दोनखार ओइ मिस्टार मा सिस्टाल नों आंखौ गिदिं गिदिं मानो नायबाय थादों असभ्य एसेबां मानि दुगिना नोंसो आंखौ गोसोथों दा आंलाय नोंखौ गोसोथोखायाखै What do you mean? मा बुंनो नाजादों नोंलाय नोंसो आंखौ फसायदों आंथ' नोंखौ फसायाखैना हगार लामाया ओइथिं थां मेरला लामा दङ आं बेजोंसो थाङो बै मैगं खानाय सिख्लायालाय सोर जालायखो आयै गोसोआ माबा खालु मिलु मोनलाय लांलै बोरायबाबो फैले आगै फै साइकेलजों बेरायनो फै फैले आगै फै साइकेलजों बेरायनो फै गारि मटर गैया आंहा जिउआ मा बुंदों ना हिर' बेखौथ' आं ओरैनोसो बुंदों ना बेखौनो आं नोंनि गारांजों गोदै खोनायो खिन्थाना मा मुं रोन नाथाय नोंनि बे खाफालाव औ आं हाबा जाबाय नोंबोथ' हाबा जाबाय जानांगौ आं औ जाबाय